न'फोरखौ माबा दाना लांदां खालि खालिल' मोनसै आङो। आरोथ' दिनै गोसोखौनो बांसिन बोरैबा मोनदों आङो। हे इसोर, माबा जासि मोनथारदोंहाय आङो। सानदोंमोन देनां फिसालाफोरा बिहामजो लाबा सुखु गोजोनैनो संसार जालांगोन जयैनो, नाथाय गासैबो उल्थासो जाजोब्बाय माथो। बिहामजो मोनदोंबाबो दा हनै सासेया बोजोंबा जयैनो मिलायना जानो रोंबा बेसेदि समायना जागौमोन बिसिनि संसारा। एमि बिहामजोखौसो बिराद गोसोखाङोहाय आङो, मारै थादों मारै मादों बेफोरखौनो साननानै। जुरि बिहामजोआबो दासिमबो फैनो रोंला न'आवनो, फन हरबाबो एसे उनावल' होनबाय थायो। र' एमि बिहामजोखौसो गाबोनफोर नायसै नामाहाय आङो, ओरैनो गोबावबो जाबाय। बिमा फैदों होनदोंमोन लायो। दे हामदो दे बिमा फैनायानो, आंबो नै ओरै थांनाय जायासै। जे सुनांगौमोन आंहाबो, अखायानो नागारनो रोङा माथो, हाबाथाय हाबाय थायो। आयु हासोनि फन फैखोसै। आयु हामाथो जामायजोसो हरदों लायो, र' बेजों रायलायनोसैलाय आङो। आयु जामायजो, बेखौनो आंहा गोसोखांगासिनोसोमोन, फन हरनो रोंबाय नोङो दासो। आयु हा माबोरै जाखो जामायजो, र' आं थांगासिनो बिदिबा। हाबाब दे होमबालाय आं थांगासिनो नै र'। आयु हा माबोरैथो बेफोरबायदि जाखो। आयै हा मा जाबावनांगौ जाखोसै दानालाय, अखाबो हादों। नै जामायजो बिदिबा आङो, र' फैसा बेगा आंनाबो। आयु नै बिफा बबेहाय दंहाय, नै माबे थ'दोसो। ओरैनो थांसैहाय आङो बिदिनो। दे होमबा सोरां थाथ'दोलाय नोंहा, आंहा थोरसि लथा सुहैनोसैलाय। आंबो थांफानांगौ ना माथो। है नै बे जोरिया हारसिंबा गासिबो हाजोबखायो दे, नांलाया आंनो। आरोथ' मालाया मावफादेरबा माबा स्टिं थासो मोनो आङो। दे नोंहा बेवहायनो आराम जिरायनानै मबाइलफोर नायबाय था, नङाबा गान खोनासंबाय था माथो आरो। दे जुरि सना मालाथो थांबावगोनब्रा न'आवलाय, है उन्दुनानैसो थाथ'नोसैलाय आङो। एसे उन्दुहां जाबानो फन हरलायबाय सोरबा, माथो आफासोलाय। माथोमोन आफा? आबा एमि बिहामजोखौ गोग्लैना हस्पिटालाव लाबोनांबाय जों। मा? दे आबा नोंबो थाब फैदो हायोबा। एमुआ हस्पिटालाव? आरे बा बर'सा माथो दिनै खुसिथारलाय। बा माथो दिनैहाय जोंनो मायबा मायबिबो लाबोलायदों। आंथ' आरो गोदान आलासिया फैनो बावलाना। दासो बुजिदों होमबा सार। दे होमबा जाद'ना माथो नायबाय थाखो। आंथ' नामनायाव गैखाया हलेबा बर'सा, गोदान आलासि फैबा आरो नांबावगोन खिन्थु जोंनो पार्टिया। दे जागोन दे, गोदान आलासिया फैनो बावखालाना। बिदिबा गोदान आलासिनि मुङाव जानो लाखानोसै ना माथो? दे नोंहाबो जादो दिदे। जागोनथ' आरोलै। मा? आरे बर'सा मा जाखो? मा जाखोबा? आइसोना जेबो सिन्था जाया दे, गासैबो मोजां जागोन इसोरनि अननायाव। एमि आइसना। र' नोंथांमोना सिङाव हाबनो मोननाय नङा। दाथ' आंनि फिसाजोआ मोजां हामगोनथ' ना? जोंनिफ्रायथ' जों हानायमानिखौ गासिबो नाजागोन। एमि आइसना जामायजो, इसोरा नाहरगोन दे, बांद्राय सिन्था खालामनांला। आयै आंनि फिसालाय। आंनालाय खामानिफोरा बेनोसै आरो, जाखां लोंखांलाय। बेबो मोनसे खामानिखौ बासोयो आं हले, माबा जाखांनाय लोगो लोगो बासनफोरासो ग्राव ओंखारो। जाबाबो जाया जायाबाबो जाया, उफाय गैया आरोना माथो। जुरि हस्पिटालाव थांनि। माथो जादों सोरां, मानोबा? एमिया हस्पिटालाव दंनो। मा? एमिया हस्पिटालाव दङ? मा जादों? आंबो मोजां मोनथिया, थौलाय जोंहा मानसिया गोलैदोंमोननो। मा? एमिया गोलैदों? बेबायदि हालोदाव? आयु दाना मा जाबावनांगौ जाखो देनाय?
ओमफ्राय थुदोना सोरां नायनोसै माथो मोखां नायबाय थाखो नोंलाय आंखौलाय आंथ' थुदो माबार ओं माबे थाङाबा आयु सोरां दाना मा जाबावनांगौ जाखो देनाय मालाथो सहैबावगोन जोंलाय ओइ गारि ड्राइभार एसे माबे सालायदो ना माथो ओंखाम जाना फैयै बायदि सालायखो आंथ' आरोलै माबार सालायनो हाया नामा नोङो आरामसे मोनहैगोन सार एक्क' सिन्था जानाङा दे मानो बुखोलै आंखौलाय साला बेवहाय आरामसे मोनहैनो होनदों बियो जोंबा मा जादों आरो बिहा आरामखौसो नांजादों सोरां बिनि अट'आव गाखोबाय थानांगौबा गाबोनसो मोनहैगोन जोङो ओंखार बिनिफ्राय साबसिन मालै ड्राइभार ओंखामफोरखौ मोजां जाया नामा नोङो माथो बडिफोरालाय एकदम थिगैनो दंलाय नैयासो नोंनि अट'आव थांबावगोन ना जोङो थुदो सोरां मा रखम मानसिलै बिसोरो माबोरै मा जानांगौ मा जाखो होमबा दिनै नै बिफा हाबाफोर सानलाय माथो फन हरफिनाखै दाबो सफैया मानसिया फैगासिनो होनदोंमोन बिमा नै दासो फन हरबावदों आङो हे आफा इसोर आंनि फिसौ आरो बिहामजोखौ मोजां लाखिथों आं थासेयावबो बेबायदि जानो मोनबाय आं गावखौनो गाव माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नंला जामायजो जानांगौखौलाय माथो बुंबावनो आरो नै बिफा आबा सोरांलाय खिन्थाहरदोंना हराखै आबा सोराङाबो बिहामजोजों फैगासिनो खिन्थाहरखाबाय आं बेनोबो आं बोरैबा गिनायसो मोनजोब्बायहाय जोंनि फिसौ आरो एमिहायाथ' जेबो जानाय नङाना गोसोखौ हमथा जामायजो गासैबो मोजां जागोन इसोरनि अननायाव आयु हा डक्टरफोरालाय माथो दाबो जेबो बुंफैया सासेबो ओंखारबोआ औहाय दहायनो हाबनायानो हाबनाय दासिमबो नार्सआबो ओंखारबोआ डक्टराबो ओंखारबोआ र' बिमा एसे धैर्य हम गासिबो मोजाङानो जागोन दे आयै आइ फिसा हिन्जाव मानो बेफोरबायदि जाखो होमबा आयै नैहाय जावैसो माथो डक्टराबो दासिमबो फैया जेबो खिन्थाफैयाबो ओमफ्राय आयै एमिया बेनोथ' आबा दाबो जेबो खिन्थाफैथ'वाखै आबा गासैबो मोजां जागोन दे फोथायनाय लाखि आबा इसोरनावबो इसोरानो नायहरखागोन बियो औ जावैसो जोंहा फिसौ आरो एमि आइयाबो सानैबो मोजां हामगोन दे बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाजोब्बाय आं थासेयावबो माबोरै बेबायदि जानो मोनखो एमि आइया नोंनि दायै आयै जाखानांगौ दंमोन खोमा मिस्टार बर'सा डक्टर आंनि हिन्जाव आरो आंनि गथ'आ मोजाङैनो दंना औ डक्टर बाबु माबोरै जाखो खबरा जोंहा बिहामजो आरो जोंहा फिसौआलाय हिन्जाव जाखो ना हौवा जाखो डक्टर बाबु बिमाया मोजाङैनो दं नोंथां जोंखौ आरो आंनि गथ'आ सार नोंथांनि गथ'आ आयु हा हिन्जावसा ना हौवासा आंना फिसौआ हौवासा मेडाम आयै फिसाला मोनबाय माथो आङो बिफा जाबाय औ आबासोना औ नायद' फिसालाखौ आंनि फिसाला आरे डक्टर माथो आंना फिसालाया गाबा नामा डक्टर मानो गाबा आंनि फिसालाया आयै नायलाय आबासोना उन्दुदोंदां जोंहा फिसौआ औ जावैसो उन्दुबायदोंदां आबौआ सरि सार जों नोंथांनि फिसालाखौ बासायनो हायासै मा आंनि फिसाया थैनायसो उजिदों आयै आंनि आबौसोना मा खोनानांगौ मा खोनाखो आं बेफोरखौ नायलाय मा होनलाबायदों बे डक्टरा आंनि फिसाया मानो थैनांगौ जाखो आयै नोंनि फिसाखौ बा मानो मानो बाव थाबाय थाखो नोंथांनि गथ'खौ बासायनो हायासै जों आं सरि मा नोंलाय नों आबा हामाहाय आबा हामाथो खालामनाय जाखो बेफोरलाय आंनि फिसाखौ थैबाय होनदों बे डक्टरा आंनि गथ'आ नुदोंसो
डक्टर मिथिबाय ना मानो थैनो हानांगौ बेलाय डक्टर बाबु आहा माबाफोर गोरोन्थि जाबाय बायदोंदां आयै आबौ सना दासो बे बुहुमाव फैदोंमोन आगान होफैजेननाय लोगो लोगोनो माथो मा जाबावगोन आबौ जों नाजासेयावबो बासायनो हायासै हे गसाइ मा खालामगोन नोङो आयै आबौ सना आंनि फिसौ जोंखौ मानो नागारनानै थांगोन नोङो एमु जोंनि फिसालाया आबा सना मानो फैखो मानो थांफिनगोन नोङो आबा बरसा सरि लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव लाबोनो हायासै जाहोना जाबाय आंनि फंबाय आरोना एक्सिडेन्ट जानानै गोब्राबैनो हस्पिटालावसो दङ दायो दायो अपारेसनसो खालामनो नागिरदों स' अन्नानै नोंथांमोनाबो प्लिज एसे फ्रि खालामनानै हर लोगोफोर हायोबा थेंक इउ स' माच लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय लाभ इउ आरो भिडिअआ ससे बानायखानायमोन बेनि थाखायनो होनाय जाबाय लोगोफोर